एसे थाब खालामनांसिगोन बेलाय सम नांगौबा दैयासो खेराना थाब जिदा बेलासो सोनोसै सोलाबा जायो बेनो ओरैनो प्लास्टिकखौल' दाहोनो प्लास्टिकखौ सोलायनोसै लावोना माने गोजोआनो लावो दैया दुंखाबाय जोंनि दानायखौ मैया फोरोंलांखादोंना दैया बांद्राय सुंद्राय जानो हानो गोदौग्ला होनांगौआ गोदौलांनानै एसे इसेबां गुदुङाव नागा हाय इसेबां मोजांसो होसिननाया ओमफ्राय बस्थाया बेसे गोबावजों माबाखै गाबखावनो हादों आंहा गाबखावनो हादों बैयासो गाबखावनो हादों लाखिनाय बायदि आं बेखौ दसेनो नायबाय बेखौ लोलाबनो बे थाब गरम जाबायना लिस्राब लांबाय बोखांनायखौल' खालामनांगौ जेखौ हमनानै बस्थाखौ बोखांनानै हाखुदाखौ बोखांनानै खाथि खालामनानै माजों खाथियाव थायोबा सेना बिदि जादों होनबाबा माबा सिनखौसो जादों नुबाय माया किरुना सिन आरो सुगा सयसिन खयथासो जावो ओमफ्राय बस्थाया पन्सासथा पन्सासथासो गुथियावनो ओरै हायनानै बोनाय मोनब्ला मिथिनांगौब्ला बिसोर गैया मानसिखौनो ओरै बै गोजान बोनानै हायहां जानायाव ओरै फैनायखायसो दंफां गोलैनाय बायदि गोलैखादों दाम मोनखाबाय ओमफ्राय सोर खेलायलायखोब्रा सोर सिरि गारखोसो बे आथिं बायनायखौनो थामनाय खोनाबाय औ बेगेंबायबा गोमखायो बेगेंबायना थावनो आंनानो बियो खाथियाव बस्था बुग्रोमजोबनाया अन्थाइ होननानै दावराव जाबायना रावबो होसिख्रावनो हाबाखै सिरि थानानै लोंग्रासो होसिख्राव मानसिया होनना बुंबाय बिसोरखौ होननानै बेहाबो ओरै हायदोंना होमबासो मानसिफ्राथ' आन्दायलाजोब्बायसो आं बस्था लाना ओरै नाहरनो थाबाय आइये नुगाबायबाय दाना मानसिया ओरै नायलांबाय मानसिया नुथारबाय सुखारबाय सोर दं मिथिला गथ'बा आं गारैहा नैबे खानायखौसो सोलायफिनो ओमफ्राय सिथ्रिया गोदान लाखा बै माबाखौ ओरै हरथ' गोजाननिफ्राय नुबा आरो जानाथ' मैयासो जादों ना दाख्लैनो बाराखा एसे ओमफ्राय मुलि सायाव होनायखायसो गुदुं मोनाखै
ओरै नानायजोंनो थाङो मालाय गुलिखौ लासै Turun bisa. बे सुबार सोंनाया बायदों आथिं थांखुथ' माबा जायगा मोनदों मुलिखौ गोदान होनांगौ बेखौ गारनो नांगौ लाबोबाय ओमफ्राय जायो बेजों खारैजों हायदों ना बे गोदान सिगां लगायनानै सुबार गोदानजों गोजान फुललेम फुंबाय खनसे फैनानै खनथाम थांनो सप्तासे थांनो थाखाय खामावग्रायानो सासे सिंबायनायानो हामनानै बस्थायाव जुरिफिनबाय बेनिजोंनो फालागा फुलियाव गय फिसानाय दंफां फैबाय बिमुरि साबा बागानजों फैनानै लामा गय फिसानाय सौफानानै बे थिखिनिफ्राय दालाय दानफायो गय फिसानाय बे फांसन खारेना गरसे गैया होनायानो जाबासो जारला जागौमोन जिनानै थै गदों जाथि मोजांसो जै थैया ब्रेनाव हाबनानै नस्थ' जायोना सेवलायनाय थैया जुदि गगारोब्ला मा जागौमोन बे गथ'फोरा माइरं खिन्थु नानायाला एसे नारदोम नारखानांखागोन लासैनो मुलिया गुसु जालांबा बे हारलांसिन लासै गोबोर नारसिगोन होजायाबा मा साइज बे बेगेंखौ बोरै लासैनो अरजाबनानै प्लेन खालामनांगौ नालाय नारसाबाबो जाखाया लासैनो हाबजोबनानै जिखाफ्राथ' जेबो गैयाना थै गयोबा आराम जायो थै गवाबासो ना बे आखाया सोरनि ओरै हमथानाया खर'आ गावनि खुग्लोबदोंसो दा मानसिफ्रानो ना हा गोजौनिफ्राय खुग्लोबनांगौ सेरनैयानो मा जायो खयला जानानै खाया जानानै हाजोसिम बेफोरबायदि अजा बोराइ बाथौ नुखाबाय बेहाय नुनायाथ' नुखासिगोन दाहायनो नागिरना फैनानै आरो बिसो खोना बुंब्लासो सोरबा सोरबा नुनानै दानानै बिदि गामिनि होननानैसो बोरै आं खोनाबालै आं बेखौसो नुखासिगोन गुरुमान होनो मोनाखैलै होजाथ'वा होननानै साम्बार बुरजा होननानै नेटआव हगारना